खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव दिनै गोदान मोनसे जानायनि भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोन लाहरनाय थालायबाय आसा खालामो दिनैबो आंनि जानायनि भिडिअखौ नायलांगोन होननानै सनाफोर अमा बेदर नेरसिं आलु लाब्रा थाङा ओंख्रि थाङा आरोखि ना ओरैबायदि गोथाव जादों सनाफोर आं साखिखांबाय एकदम माने मस्ला मस्लि होआखैनो आङो ओरैनो सामब्राम गुफुर पियाज बानलु हालदै होआखै आङो थावबो होआखै सनाफोर आङो ओरैनोसो संदों दिनैनि ओंख्रिखौ सामब्राम गुफुर बानलु पियाजल' हालदैल' होनानै ओमफ्राय बिराद गोथाव जादों आं साखिखांबायबो सनाफोर बिराद टेस्टि मोनजादों एकदम सिम्पोलनो दा बानलुआथ' थाखायो बानलु नङाबाथ' जाखाया सनाफोर पियाज दरसे लाबाय बेजोंनो गोथाव जानानै देखायनोसैलाय सनाफोर जायफ्रा आंनि जानायनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो जायफ्रा जानायनि भिडिअखौ नायनो मोजां नाङा मोजां मोना थ' नायनांला सनाफोर जायफ्रा नायनो मोजां मोनो नायदो आरोना आं बारा पेटे पेटे रायलायबाय थाला लुबैथारबाय सनाफोर फिसाफोरखौ सानैखौबो जाहोनानै लाखांबाय आङो एबार आंहा थुमसै गबा गब हारसिंनो बानलुखौ साननो नै जि मोजां दोनथारदां दिनै आंबो बिदिया सानखाबाय बियो गोमोन गोमोन गोजा गोजाथार सनाफोर बानलुआ दिनै थ' आरो मोनसे खोथा सनाफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै नायनोल' दाथा दे मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि आरो मोजां मोजां कमेन्ट खालायदोलाय आरोना सनाफोर थ' आं रायलायबाय थाला जानोसै सनाफोर दिनैनि भिडिअआ संनाय आरो जानायल' जेबो बेरायनायनि बहाबा थांनायनि नङा सनाफोर संनाय आरो जानायल' बेखौनो जायफ्रा नायनो मोजां मोनो नायदो Brilliant सनाफोर ओरैबायदि टेस्टि
गोथावानो रायलायनो रोंनायला सनाफोर आङो मासे टेस्टि जादों आंखौ आगैमोना सोङो आब' नोंना गेस जाया नामा एथ' बानलु जायो गेस जाया नामा होननानै दा बानलुजोंथ' गेस जाया बारा बानलु गोथांसो जायो नालाय आं बानलु गोरानथ' जाया नालाय सनाफोर गेस जाया खिन्थु जोंहा मस्ला मस्लिखौनो बारा जाखाया सनाफोर नुखादों नङा होमबा जेब्ला जों बारा मस्ला मस्लि होबाबो जिरा थाबाय मालाबाफोर जिरा होबाय ओमफ्रायो जिरा पासफुरन ओमफ्रायो दुन्दिया गुरा बेफोरबायदिखौ होयो ओमफ्राय दिनैथ' जेबो होआखै आं बेहाय ओंखायनो गेस बारा जाया जोंहा मस्ला मस्लि खम जायो नालाय हौवानो मोनजादों सोरबा सोरबा बुंहरो आंनि साबसक्राइबारफ्रा मानो एथ' बुरजा बुरजा ओंखामखौ सोयो होननानैथ' गेले गेले बिदि जाबाथाय सनाफोर जानायनि भिडिअखौ नायनो मोजां नाङा बिदि मागा मुगा जाबासो जानो लुबैफालायलायो आरोना नायग्राफ्रा ओंखायनो बिदि जानांगौ जायो समाया बिदि जाबाथाय माने भिडिअसफ्राव आरोखि ना लासै जाबाथाय आरो भिडिअआबो बिराद गोलाव जागोन बिदि एसे एसेल' सोनांगौबाथाय मागा मुगा हाखा हुखा जाबासो समायो सनाफोर सामब्राम गुफुर हरदों फिसाजोआ जाना लांफै मा दा जाखांबाय सनाफोर स्लिम स्लामनो ओमफ्राय नै बे मेजेमखौ माने सोबाबो हाला आङो थोरसिनैनो दोनबाय सनाफोर बिराद गोथाव जादोंमोन थगायखाया सनाफोर नोंगौ बिराद गोथाव जादोंमोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै जायगा आंनि जानायनि भिडिअखौ मोजां मोनबाय सनाफोर कमेन्ट खालामदो बाय बाय